प्राक्तन NDFB লগত জড়িত প্ৰায়বোৰ কেছে আমি गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलाव सानै उदां जागोन गाबोन नखरनि गारजेन गावनि लोगोफ्रा लांफैयोबा माखासे समाव 8 जननि हियारिं सोलिबाय थादों होननानै एनआईनि आखायाव खोनानो मोनदोंमोन। साब्रैनि हियारिं जाबाय थानाय बिथांमोननि गेजेरनिफ्राय दिनै साब्रैया बेल जादोंमोन आरो गुबुन सानैया गुबुन केस गोनांनि थाखाय उदां जाथ'नाय नङा। सानैया गाबोन उदां जालांगोन गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय। NDFB লগত জড়িত প্ৰায়বোৰ কেছে আমি উইথড্ৰ কৰিছোঁ। কেইটামান 7-8টা কেছ চাৰ্জশ্বিট হৈ যোৱাৰ কাৰণে আমি শান্তি চুক্তি কৰাৰ আগতে চাৰ্জশ্বিট হৈ গ'ল। সেইকাৰণে সেই গোচৰ কেইটাৰ ওপৰত সিদ্ধান্ত কোৰ্টে ল'ব পাৰে। কোৰ্টক আমি অনুৰোধ কৰি আছোঁ যে আমি চৰকাৰে শান্তিৰ কাৰণে কেছ কেইটা উঠাই ল'ব বিচাৰে, কোৰ্টৰ তাৰ বাবে অনুমতি লাগে আৰু আমিও চেষ্টা কৰি আছোঁ। আৰু 7-8টা গোচৰ NIAৰ পৰা আমি অসম চৰকাৰলৈ আনিবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ যাতে গোচৰ কেইটা কোৰ্টত থাকিলেও পৰিচালনা যাতে অসম চৰকাৰে কৰিব পাৰে আৰু তাক যাতে আমি हरखाबै आं हर गेजेरबाबो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा नोंथांमोननि खाथियाव हरखाबै आं हर गेजेराव भिडिअखौ मानो थाखाय लाबोदों। जोबोद बाखनायथाव गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानाय जाय बिर जोहोलावफ्रा 8 जनिया बिर जोहोलावफोरनि हियारिं सोलिबोबाय थानाय दिनै साब्रैनि 8 जन ग्रुपनिफ्राय साब्रैना बेल जाबाय। बे साब्रै बेल जानायनि एनआईनि आखाइनिफ्राय बेल जानाय जाय बिर जोहोलाव सानैया गाबोन न'नि मानसिया लांफैबा उदां जालांगोन आरो जाय सानै बिथांमोना एनआईनि आखाइनिफ्राय उदां जाबाय आरो लोगोसे गुबुन केस थानायनि थाखाय बिथांमोना उदां जानाय नङा आरो गुबुन केस दंमोन। बे सानैया जाय सानै बिर जोहोलाव दिनै साब्रैनि गेजेराव बेल मोनदों नाथाय 8 जननि हियारिं जादोंमोन। बे 8 जननि ग्रुपनिफ्राय साब्रै बिर जोहोलावनि बेल जादों। बे बेल जानायनि गेजेराव सानैया गाबोन उदां जालांगोन। नखरनि जाय गारजेनफ्रा गावनि लोगोफ्रा गाबोननि समाव लांफैयोबा उदां जालांगोन आरो लोगोसे सानैया उदां जानाय नङा। बेखिनि भिडिअखौ आं लाबोदोंमोन हरखाबै हर गेजेरनि समाव।